बोथोरा अखा हागासिनो दङ बिनि थाखायनो मा बुङो आङो अखा सिबाय थायो नालाय ओमफ्राय खानायबो खानानै लालायलायबाय आरोना लोगोफोर माने बोथोरा दामानि थान्दा थान्दा जाबाय थादों ओमफ्राय नै जिफोरखौबो आं बिथिं नै न' सिङाव लामनानै दोनजोबदों आरोना मैया सुनानै होदोंमोन रानजोबाखै बिनि थाखायनो ओमफ्राय नै बिथिं लारिनो जि खानानै फोरानदों आरोना मामानि गस्लाफोरबो दं आंनि दख'ना गांनैसो दङ सुना होदोंमोन रानजोबासै हाय लोगोफोर गासैखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'हा बरायनायखौ जासिहरबाय ओमफ्राय दिनैहाय आं नोंथांमोननि गेजेरावहा माने गोदान मोनसे रेसिपि लानानै फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बे रेसिपियानो जाहैबाय ओमफ्राय मा होनो लोन्थि आरो अमा बेदरजों संनो नागिरदों आरोना आं दिनैहाय ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोननोबो एसे भिडिअ'नि गेजेरजों शेयार खालामनो सानबाय आरोना बिदिब्ला दिनैहाय नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै फैदो लोगोसे आंजों किटचेनावहा नैबे जाबाय अमा बेदर लाबोदों आं बेखौ सुनानै होग्रोनोसै ओमफ्राय नैबे जाबाय टमेट' ओमफ्राय आं आलु दरनैसो माने लेबनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर नैबे जाबाय दै फुङावहा लेबखानायमोन आलुआ दरनै ओमफ्राय लाबावनोसै दरनै दरथामसो हानानै लाग्रोनोसै आरोना नैबेखौहाय बुङो लोन्थि होननानै बुङो आरोना लोगोफोर जोंना नोंथांमोनना मा बुङो मोनथिया खिन्थु जोंना लोन्थि होननानै बुङो ओमफ्राय दिनैहाय आं फार्स्ट टाइम संनो नागिरदों आरोना सिगांथ' आं संफेराखैबो जाफेराखैबोमोन ओमफ्राय नैबे हासबेन्ड बिहाव बिखुनजोनि न'आव दिनैहाय फार्स्ट टाइम जागोन आरोना आं नैबे लोन्थिखौ अमा बेदरजों संनो नागिरदों आरोना बोरैहाय सङो आङो दहायनो आं आइनियाव सोंनानै लाखाबाय ओमफ्राय दायो आं संबाय थानोसै आरोना लोगोफोर लोन्थि ओंख्रि संनोसै दिनैहाय नैबे जाबाय अमा बेदरखौबो सुनानै लाग्रोनोसै आं दिनैहाय बाजार दिन आरोना जोंना बुधबारावहा बाजार जायो गिरुवा बाजार बेनिफ्रायनो लाबोदोंमोन बेदरा मेजेम मोदोमबो दङ मोजांथार बेदरा थिखांना दोननोसै दैया सरदसै नै ओंख्रिखौबो आद्रा जाना दङ हानो दं बेखौ हाना लाग्रोनोसै आं दायो लोन्थिखौ हाखांबाय नैबेबायदि मिजि मिजि हानानै लाबाय आरोना लोगोफोर दायो आं संनोसै दिनैहाय आङो गेसावहा सङा आरोना लोगोफोर आङो अरदाबावसो संगोन बनजोंहाय मानो होनोब्ला बनजों संनाय ओंख्रियानो जा ओंखामानो जा गोथावसिन जायो नालाय बेनि थाखायनो आं दिनैहाय अरदाबाव संनोसै आरोना लोगोफोर गेसावहा सङा बिदिब्ला आं दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामसै संनायखौ जा उखुन्दै बन होना गारबोदोंमोन आं उखुन्दै जाजोब्बाय नै सारायखौ जाननानै लाग्रोबाय दायो आङो संबाय थानोसै लोगोफोर नैबे मोनसे अरदाबा बायनानै दङ इटाया दाख्लै हालदै रुनायावहा ओमफ्राय आं नैबे गाहाय मोनसेयाव संदों आरोना लोगोफोर थाव हरग्रोबाय आं दायो सामब्रामा खामबाय आं दायो बेदरखौ हरनोसै
बेदरखौ मोजां एवनानै लानोसै लोगोफोर दायो आं रं एसे हरनानै लाग्रोनोसै नैबे लोनथिखौबो होना होखानोसै आं लोगोफोर ओमफ्राय एसे एवख्रबबावनोसै नैबे जाबाय सामब्राम गुफुर आरो फानलु देनाय आं बेखौबो हरनानै लाखानोसै एसे एवबावनानै टमेट'खौ नैबे जाबाय टमेट' हानाय आं दायो बेखौ हरनानै लाखानोसै दिनैनि ओंख्रि संनाया बोरैहाय जायो नायनोसै लोगोफोर गोथाव जायोना जाया फार्स्ट टाइम संदों आरोना फार्स्ट टाइम संनाय ओंख्रिया मालाबा समाव गोथावबो जायो मालाबा समाव थावाबो जायो आरोना ओमफ्राय नायनोसै दिनैनिया बोरैहाय जायो गाखोफैबाय थादों आरोना नैबे साङावहा माबा माबि गोलैनाय दङ खोमा थोरसि सुदोंमोन ना ओमफ्राय बिनिनो ओंखामफोरा माने गोलैना दङ खोमा बेखौनो खनजागासिनो नै बिथिं दमकल बाथरुम बायदिसिनाफोरा दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहा नै बिथिं खालि माने साइडआवसो संनाय जायो आरोना ओमफ्राय माने नैबे किचेनाव दंखायो आरोना अरदाबबो नैबे अरदाब ओमफ्राय इथिं गेसाव संनाय दंखायो नालाय ओमफ्राय बेयाव ओरैनो साइडआव बाहेरायाव सङो आरोना ओमफ्राय आं बांसिन बाहेरायाव संनोसो मोजां मोनो आरोना लोगोफोर नैबेयाव ओमफ्राय बेयाव बांसिन मोजां मोनो नैबेयाव मोनसे अरदाब दंना गोजौ आं बेयाव बांसिन मोजां मोनो आरोना ओमफ्राय नैबे जाबाय गाहायाव संगासिनो आङो दै होनो जासिगोन आंना ओंख्रिया एसे एवबावनो आं
आं बारा मस्ला मस्लि होनाय जानो बायो बेनिखायनो आं सामब्राम गुफुरल'सो देना होदों दै हरना लाखानोसै आं लोगोफोर बाबाया बाजारनिफ्राय मैगं थाइगं लाबोदोंमोन ओमफ्राय आं माखासेखौ फ्रिजआव सोना दोननोसै माखासेखौ बास्केटाव दोनहैनोसै केरेला लाबोदो फान्थाव लाबोदो ओमफ्राय नै बिथिं बिन लाबोदो ओमफ्राय टमेट' बे जाबाय आलु आलुखौ आं ओरै बास्केटाव दोननोसै दायो खुलिना होनोसै बोथोरा माब्लाबानो सफैबा दालि साबनफोरखौ आं बेयाव दोनो आरोना मनाथ' बाहेरावलाय जाम दाहाय फ्रिजआव सोजोबनोसै आं सो लोन्थिखौबो दोनना होबाय नै एसे दंबावो लोन्थिया मैया मुथा मोनथाम लाखिदोंमोन आरोना 60 थाखानि ओमफ्राय आं दायो नैबेयाव सोना दोनसै फ्रिजखौ साफा खालाम मोनाखै जि लेथ्रा जाना थाबाय वान टाइम नांगौ जाबाय थायो जोंहा हाजिरा लाबाय थायो नालाय बायदिसिना बेसर फुनाय देमसि फुनाय बायदिसिना मिलाय गथाय दोनना होनोसै थोनाय नंला दाहाय ओंख्रिया मोनबाय आंहा लोगोफोर मानो होनोब्ला आङो माने ओंख्रिखौ बेलेग मोनसे बासोनावहा माने लुस्लायनानै दोनफैबाय आरोना अगदाबनिफ्राय ओमफ्राय आं बेखौसो देखायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो जानोसै जानायखौथ' आं भिडिअ लाथ'नाय नंला हाजिराफोरबो दङ आरो फेमिलि जयैनो जागोन नालाय बेनिखायनो आं भिडिअ लाथ'ला आरोना लोगोफोर अमानो आदार हैनो नागिरदों आङो आदार एसे हायनानै दोननि दहाय रुदोंमोन आङो ओंखाम रुना दोननाय बेयो मैगं बिगुर माइरं रुनाय अमानो एसे हायना दोननि गुदुं गुदुंथारना अमा फिसा दङ मासे ओमफ्राय गिदिर मासे दङ मानै दङ आरोना दा बेखौ हायना दोननोसै गुसु जानायनि थाखाय दायो हैनोसै